22 नं कक्लाबारि बियाबाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया जेननायखौ नुहुरबाय नामा? ना बिपिएफ राजखान्थि हान्जायाव इसिङारि दाङाबाजि जादों? मा जाहोनाव प्राइमारि बिपिएफनि आफादगिरि आरो गौथुमारि नेहादारिया इउपिपिएलआव जगदान? जेसेबांनो कक्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिया खाथिसिनाव सफैदों, राजखान्थि दोलोफोरनि महरा सोलायदों। मैया 28 मे 2022 इंआव इउपिपिएलनि गाहाय नेहादारि राजु नार्जारि, नेहादारि फैलाजि बरगयारि, कक्लाबारि ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिजु बर' कसारि, नेहादारि मन्टुगोरा बर'नि नुजाथिनायाव फुंबिलि प्राइमारि बिपिएफनि आफादगिरि मिनाल बसुमतारि आरो गौथुमारि नेहादारि रादाय बर'आ इउपिपिएलआव हाबफैदों। इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव फैनानै बिथाङा बुङो दि कक्लाबारि हालामाव जोंहा गोबां खामानि मावनांगौ दं। बे खामानिखौ सरकाराव थानाय इउपिपिएल हान्जायासो मावफुंनो हागोन। बिथांमोन फैनायनि बिपिएफ राजखान्थि हान्जाया कक्लाबारि बियाबाव गोबां गोहोम गोग्लैगोनखौ समासो मिथिसिगोन। आङो फुंबिलि प्राइमारि कमिटि बिपिएफनि प्रेसिडेन्टमोन। दिनै आङो इउपिपिएल हान्जायाव जयेन जाबाय। आङो जोंनि बे बिटिसिआव सोरखार सालायबाय थानाय इउपिपिएल हान्जानि निति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै इउपिपिएलआव जयेन जानाय जाहैबाय। लोगोसे आंहा जोंनि ओनसोलाव गोबां खामानि मावनो गोनां दङ आरो जोंनि बे कक्लाबारि समस्तियाव जोंहा दासान्दि मोनसे राजखान्थि थासारिखौ जोङो फोसाबनो गोनां दङ। रायजो राजानि खामानि मावनो गोनां दङ, ओनसोलनि खामानि मावनो गोनां दङ। बिदि हिसाबै बे थासारिखौ नायनानै आङो दिनै रायजोनि सार्थखौ फुलफिल खालामनो, रायजोनि ओनसोलाव मावनो गोनां हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय इउपिपिएल हान्जाखौ आङो मोजां मोननानै गोसो गोरबोजों हेफाजाब होफैनाय जाबाय। दिनैनि नैबे बुब्लियाव फुंबिलि प्राइमारि कमिटिनि आंबो सासे अर्गानाइजिं सेक्रेटारिमोन। बे हिसाबै दिनैनि नैबे बाइ इलेक्सनाव जोंनि कक्लाबारि समस्तियाव जिहेतु जानो गोनां दङ, बेहाय जोङो गभर्नमेन्टजों थाफानानै लोगोसे जोंनि किसु खामानिफोरखौ मावनो थाखाय जों आवगायबोदों। बे हिसाबै सोलायनायनि बेलायाव फुंबिलि प्राइमारियाव जिहेतु कर्मि हिसाबै दंमोन बिपिएफआव, बेखौ दोनथ'नानैब्लाबो जों दिनै बृहत सार्थनि थाखाय जे इउपिपिएलआव जयेन जाफैदों। मानोना जोंहा मावनो लागा गोबां खामानि दङ। बेनिखायनो बिपिएफनिफ्राय थाल्लाय बास्लायनानै जोंनि बे कक्लाबारि समस्तिनि नैबे जानो गोनां बाइ इलेक्सनाव दिनैनि दिनाव जोङो इउपिपिएलआव जयेन जाफैबाय। आङो फुंबिलि प्राइमारि कमिटि बिपिएफनि प्रेसिडेन्टमोन। दिनै आङो इउपिपिएल हान्जायाव जयेन जाबाय। आङो जोंनि बे बिटिसिआव सोरखार सालायबाय थानाय इउपिपिएल हान्जानि निति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै इउपिपिएलआव जयेन जानाय जाहैबाय। लोगोसे आंहा जोंनि ओनसोलाव गोबां खामानि मावनो गोनां दङ आरो जोंनि बे कक्लाबारि समस्तियाव जोंहा दासान्दि मोनसे राजखान्थि थासारिखौ जोङो फोसाबनो गोनां दङ। रायजो राजानि खामानि मावनो गोनां दङ, ओनसोलनि खामानि मावनो गोनां दङ। बिदि हिसाबै बे थासारिखौ नायनानै आङो दिनै रायजोनि सार्थखौ फुलफिल खालामनो, रायजोनि ओनसोलाव मावनो गोनां हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय इउपिपिएल हान्जाखौ आङो मोजां मोननानै गोसो गोरबोजों हेफाजाब होफैनाय जाबाय।